हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube चेनेलाव नोंथांखौ फिन बरायबाय। फ्रेंड्स दिनैनि भिडिअखौ आं जोंनिनो सासे लोगो बिथांनि रिक्वेस्ट खालामनाय लेखा दिनैनि भिडिअखौ आं बानायदों। फ्रेंड्स दिनैनि नैबे सुंद' भिडिअ नोंथांमोन आं दिन्थिना होगोन फ्रेंड्स जों गोदान मेथडै माबोरैहाय जोंनि YouTube चेनेलनि मनेटाइजेशननि थाखाय जों एप्लाइ खालामनाय जायो नोंथांमोन आं दिनैनि भिडिअआव जोबोद सुंथाबै फोरोंनानै होगोन। तो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय फ्रेंड्स नोंथांनो मोनसे ब्राउजारनि गोनां जागोन आरो बै ब्राउजारनि मुङानो जाबाय गुगोल क्रोम ब्राउजार। अब्ला फ्रेंड्स जोङो मा गुगोल क्रोम ब्राउजारखौ जों बेबायदि थुनानै होबाय। थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स जोंनिया गुगोल क्रोम ब्राउजारा बेबायदि गेंबाय। दानिया गिबियाव नोंथाङा नैबे आगदानि गोजौआव थानाय मोनथाम फोथायाव थुनानै नोंथाङा बेखौ डेस्कटप साइड खालामनानै लाग्रो। बेनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा नैबे YouTube होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। नोंथांनि गुगोल क्रोम ब्राउजारखौ गिबि खेबनि थाखाय नोंथाङा जुदि बाहायदोंब्ला फ्रेंड्स नोंथाङा नैबे आगदानि गोजौ खमायाव साइन इन होननाय मोनसे अपसन फैगोन। बेवहाय थुनानै नोंथाङा गिबियावनो नोंथांनि YouTube चेनेलजों लोब्बा थानाय एकाउन्टखौ होनानै नोंथाङा लगइन खालामब्लासो बेबायदिहाय मोनसे चेनेल आइकना नुजागोन। अब्ला फ्रेंड्स नोंथाङा बेबायदि लगइन खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स नोंथांनाव बेबायदि माखासे नोंथांनाव अपसन ओंखारगोन फ्रेंड्स। दानिया फ्रेंड्स नोंथांनो आं मोनसे खोथा फोरमायग्रोनो नागिरो फ्रेंड्स दाबावैसो YouTubeआ मोनसे आपडेट लानानै फैबाय फ्रेंड्स। बे आपडेटआ जाबाय फ्रेंड्स नैबे YouTube स्टुडिअ बीटा भार्सन बेवहाय मोनसे अपसन फैबाय। नाथाय आगोलनि समाव मा बेबायदि YouTube बीटा होननाय अपसन ओंखारामोन। बेवहाय डाइरेक्ट क्रिएटर स्टुडिअ ओंखारोमोन फ्रेंड्स। अब्ला जुदि नोंथांनियाव बेबायदि क्रिएटर स्टुडिअ अपसन ओंखारो नोंथाङा बे क्रिएटर स्टुडिअ अपसनाव थुब्लानो जाबाय फ्रेंड्स। नाथाय आंनियाव बेवहाय मा क्रिएटर स्टुडिअ होननाय अपसना ओंखाराखै। बेखायनो फ्रेंड्स आङो मा खालामगोन बेवहाय नैबे सिङाव थानाय नैबे सेटिंस होननाय अपसनाव आं थुनानै होगोन। सेटिंस अपसनाव थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स जोंनिया बेबायदि मोनसे गुबुन पेजआ ओंखारो फ्रेंड्स। दानिया नोंथाङा फ्रेंड्स नैबे भिउ एडिशनेल फिचार्स होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। तो फ्रेंड्स थुनाय लोगो लोगोनो जोंनिया मा गुबुन मोनसे बेबायदि मोनसे अपसन ओंखारबाय फ्रेंड्स। दानिया नायदो फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय खायसे अपसनफोर ओंखारदों आरो बै अपसनफोरनि मादाव नोंथाङा नैबे मनेटाइजेशन होननाय अपसन नोंथाङा नुनो मोनदों। बेवहाय एलिजिबल जाना दङ बेखौ जोङो एनेबल खालामनो नांगोन। एनेबल खालामनो थाखाय जोंबा नैबे एनेबल होनाय अपसनाव जोङो थुनानै होगोन। अब्ला जोङो एनेबल थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजआ बेबायदिहाय गेंगोन फ्रेंड्स। दानिया फ्रेंड्स नोंथाङा नैबे पेजाव नाय गिबियावनो मनेटाइजेशन दङ एकाउन्ट स्टेटास मनेटाइजेशन नट एनेबल। बेनि ओंथिया नैबे YouTube चेनेलाव मनेटाइजेशनखौ एनेबल खालामनाय जायाखै। तो जुदि खालामनाय जायाखै अब्ला जों गिबियावनो मनेटाइजेशननि थाखाय जों मा खालामगोन फ्रेंड्स एप्लाइ खालामगोन। तो एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा गिबियावनो नैबे एप्लाइ फर मनेटाइजेशन नोंथाङा बेयाव 1 2 3 4 अपसन मोनब्रै नुनो मोनदों। बे मोनब्रैनि नोंथाङा 1 2 3 बे मोनथामखौ स्टेप बाय स्टेप मा कमप्लीट खालामलांनांगोन। गिबि स्टेपआ फ्रेंड्स नोंथाङा मा खालामनांगोन YouTube पार्टनार प्रग्रामनि टर्म्स एंड कंडीशनजों गिबियावनो नोंथाङा एग्री खालामनांगोन। नैथियाव जाबाय फ्रेंड्स नोंथाङा गुगोल एडसेन्सनि थाखाय नोंथाङा बेवहाय साइन आप खालामनो नांगोन। थामथि स्टेपआव फ्रेंड्स नोंथाङा मा खालामनांगोन मनेटाइजेशननि खायसे फिचार्सफोरखौ नोंथाङा बेवहाय सिलेक्ट खालामनो नांगोन। अब्ला फैदो लोगोफोर जों गिबियावनो मा जोङो गिबियावनो YouTube पार्टनार्स प्रग्रामनि टर्म्स एंड कंडीशनजों जों गिबियावनो एग्री खालामनो नांगोन। बेखायनो जों नैबे स्टार्ट होनाय अपसनाव थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स नोंथांनाव बेबायदि पेज ओंखारगोन। दानिया नोंथाङा बेवहाय नाय YouTube पार्टनार प्रग्राम टर्म्स बेयाव गासैबो टर्म्स एंड कंडीशनफोरा दङ। नोंथाङा बेवहाय मोजाङै बेवहाय नायब्लानो जाबाय फ्रेंड्स। दानिया नोंथाङा मा खालामगोन नैबेयाव नोंथाङा मा खायसे बक्सफोर नुनो मोनदों। मोनफ्रोमबो बक्सखौ नोंथाङा बेबायदि टिक होनो नांगोन।
अब्ला फ्रेंड्स नोंथाङा बेबायदि मोनथाम बै बक्सखौ टिक होखांनायनि उनाव नोंथाङा नैबे सिङाव आई एक्सेप्ट होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन थ' एक्सेप्ट होना थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा मा जागोन इउटुबनि पार्टनार प्रग्रामनि टार्म्स एन्ड कन्डिशनखौ नोंथाङा एग्री खालामबाय बा एक्सेप्ट खालामबाय अब्ला फ्रेंड्स जोंनिया गिबि मोनसे स्टेप नम्बर 1 खौ जों कमप्लिट खालामबाय दानिया जों स्टेप नम्बर 2 खौ कमप्लिट खालामगोन बेनि थाखाय जोङो मा नैबे स्टार्टआव थुनो नांगोन अब्ला फ्रेंड्स जोङो स्टार्टआव थुनानै होबाय थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स नोंथाङा बेबायदि मोनसे मा पेज नुनो मोनगोन फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय जोबोद मोजां फरायनानै नाय दानिया नोंथाङा मा सिङाव मा नुनो मोनदों नेक्स्ट नुनो मोनदों नोंथाङा नेक्स्टआव थुनानै होगोन दानिया फ्रेंड्स आंहा बेवहाय गोबां माखासे एकाउन्ट्सफोर दङ बबे मोनसे एकाउन्टजों आङो बे गुगोल एडसेन्स एकाउन्टखौ जोङो लिंक खालामगोन बेवहाय नोंथाङा चुज खालामनो नांगोन थ' फ्रेंड्स आं अब्ला नैबे मोनसेजों आङो बेखौ लिंक खालामगोन बेखायनो बे मोनसेखौ आङो सायख'बाय फ्रेंड्स ओके फ्रेंड्स अब्ला जोङो गुगोल एडसेन्स एकाउन्टनि थाखाय जोङो बेवहाय रिक्वेस्ट खालामहरबाय थ'ब्ला फ्रेंड्स नैबे जाबाय आंनि इउटुबनि नैबे वेबसाइट नैबेखिनिया बेनि उनाव फ्रेंड्स नैबेयाव नोंथाङा मोननैनि मादाव जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबा जाबाय आं हमना ला येस आं बेखौ सेलेक्ट खालामबाय दानिया फ्रेंड्स नोंथाङा सिङाव नोंथांनि कान्ट्रिखौ सेलेक्ट खालामनो नांगोन फ्रेंड्स आं जिहेतु इण्डियानि बेखायनो आं बेवहाय इण्डिया सेलेक्ट खालामनानै होगोन फ्रेंड्स थ' बेखौ इण्डियाखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव फ्रेंड्स जोङो मा खालामगोन नैबे टार्म्स एन्ड कन्डिशनखौ जोङो मा एग्री खालामनो नांगोन जों बेखायनो नैबेयावहाय टिक थुनानै होबाय फ्रेंड्स बेनि उनाव फ्रेंड्स जोङो नैबे क्रिएट एकाउन्ट डेट मिन्स जोङो गुगोल एडसेन्स एकाउन्टखौ जोङो बेवहाय क्रिएट खालामसिगोन अब्ला फ्रेंड्स आं बेबायदि क्रिएट एकाउन्टआव थुनानै होबाय दानिया फ्रेंड्स नोंथाङा मा बेवहाय गेट स्टार्टेडआव थुनानै होनांगोन फ्रेंड्स दानिया फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय मा खालामनांगोन एड्रेस होनो नांगोन बेवहाय फ्रेंड्स नोंथाङा नोंथांनि एड्रेसखौ होबानो जाबाय आं बेवहाय आंनि एड्रेसखौ होनोसै फ्रेंड्स नोंथाङा सिटिखौ होनो हायो फ्रेंड्स नोंथाङा पिन क'डखौ होनो नांगोन फ्रेंड्स स्टेटखौ होनो नांगोन फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय नोंथांनि फन नाम्बारखौ होनो नांगोन फ्रेंड्स बेनि उनाव फ्रेंड्स जों मा खालामगोन नैबे साबमिट होननाय बाटनाव थुनानै होगोन दानि फ्रेंड्स जोङो मा बेखौ रिडाइरेक्ट खालामनो नांगोन अब्ला रिडाइरेक्ट होननाय अपसनाव थुनानै होबाय फ्रेंड्स ओके फ्रेंड्स अब्ला नायदो अब्ला नैथि जोंनि स्टेपआबो कमप्लिट जाबाय दानिया जों थामथि स्टेप दङ बेखौ कमप्लिट खालामबानो फ्रेंड्स जोंनि मनिटाइजेशननि एप्लाइ खालामनाया खामानिया जोबगोन दानिया स्टार्टआव आं थुनानै होगोन फ्रेंड्स दानिया फ्रेंड्स बेवहाय मा दङ गासैबो बेवहाय एड्सनि फर्मेट डेट मिन्स नोंथांनि चेनेला जेब्ला मनिटाइज जाब्ला नोंथांनि भिडिअ एड्सफोरा डेट मिन्स एडभार्टाइजआ माबायदि नुजागोन बेयाव फर्मेट दङ बेखौ नोंथाङा सेभ खालामनांगोन अब्ला बेनि थाखाय जोङो नैबे सेभ होननाय अपसनाव थुनानै होगोन ओके अब्ला थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स जोंनिया मा जाबाय बे मोनथामबो स्टेपआ जोंनिया कमप्लिट जाबाय दानिया फ्रेंड्स नोंथाङा नैबे 4 नाम्बाराव नुनो मोनदों 4 नाम्बारखौ जों जेबो खालामनो हाया फ्रेंड्स बेवहाय मा लिरनाय दोङो जे जेब्ला नोंथांनि चेनेला 4000 वाट्स आवर मोनो आरो 1000 साबस्क्राइबार जेब्ला कमप्लिट जायो फ्रेंड्स अब्लासो नोंथांनि चेनेला मा रिभिउ जागोन फ्रेंड्स आंनियाबो बेवहाय मा गुबुन मोनसे चेनेल बेवहाय जेबो वाट्स आवर गैया बेनिखायनो साबस्क्राइबाराबो जोबोद खम फ्रेंड्स बेखायनो आंनिया बेयो मा जाथ'नाय नङा जेबो रिभिउ जाथ'नाय नङा अब्ला फ्रेंड्स नोंथाङा मोनथिबाय जोङो माबोरैहाय जोंनि इउटुब चेनेलखौ मनिटाइजेशननि थाखाय जों माबोरैहाय एप्लाइ खालामनाय जायो निश्चय नोंथाङा बुजि मोनबाय